बिथांखौथ' नोंथांमोना सिनायखायो जानो हागौ। बिथांनि नामाथ' अनसुमा गासैबो मिथिखायो। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बुंनो नागिरनाया बेनो, बिथाङा जोबोद फेमास मोनसे समाव निउसाव खेबखांजालायनाय मानसि ना। बिथाङा बिराद सापर्ट मोननाय मानसि। निउस मानि मोनबाय हारसा निउसाव बर' निउसावबो होदो बिखो। बेफोरबायदि मानसिया बिदि भिडिअ खालामनो सुनियाखै लांथं बेफोरबायदि जाङिया गारमा। बेफोरबायदिया मोनसे रेसपेक्ट थानांगौ गावनि थाखाय। मालाबा बिबाजैखौ जाङिया सुनो होनाय बेफोरबायदिया मोजां नङा। बिथाङा मोनसे रेसपेक्ट मोननाय मानसि खासे भिडिअखौ नाया मानो जाङिया गानना मोसादो। नोंगो नोंथाङा एक्सन खालामो, एक्सन खालामबाय था। नोंथाङा एक्सननि बागै इन्टारेस्ट दङ। एक्सन देखाय, नोंथांनि एक्सननि थाखाय नोंखौ मोजां मोनो, खिन्थु बिदि भिडिअ बानायनो थाखाय नोंखौ मोजां मोना। गथ' फिसा गथ'सो होनगोन आं नोंखौ, गथ' अनसुमा गथ'। बिदि बालन्दा बायदि हिनजाव गुन्दा बायदि देखाय नाङाब्रा। नोंथाङा रेसपेक्टखौ, गावनि रेसपेक्टखौ लाखिब्रा, गावनि सनमानखौ लाखि। नोंथाङा खासे जाबाय, नोंथाङा एक्सननि थाखाय नोंथांमोना स्टेन्ड खालामो, नोङो स्टेन्ड खालामो, स्टेन्डनि थाखाय नों फेमास जादों। स्टेन्ड खालाम, मोजां भिडिअ लाबो। बिदि लेथ्रा भिडिअ लाबोनाङा। मोजां थाखायसो बुंदों, नोंखौ गाज्रि बुङाखै। गुन्दा गथ' गाज्रि बुङाखै। मोजां भिडिअ लाबोदो। बिदि खालामनाङा। नोंनि निजे सनमानखौ निजे जाना लानाङा आरो।